खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो ओमफ्राय मिसेस नार्जारी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय दिनै जोङो मोनसे न'खराव फैदों आरो आदै मादै मोनाव बे रिजार्भ बारियाव आरो बियो ओमफ्राय आं बेसेबा गोबावनि उनावसो ब्लग बानायनो लाफिनदों आरो दिनैसो मानिबा थाखाय ओरैनो थाथ'दोंमोन माबा खारन दंमोन आरो फिसा फिसौ ओमफ्राय बे जाहैबाय मोनसे रिजार्भआवहाय थायो आरो बिसोरो दा जोङो बिसिनाव माने न'आव न' गुदियावनो साहा बागान बानायनाय दं नालाय आं बेखौ ओरैनो नायथावथाव ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायथावथाव ब्लग बानायनो होननानै फैनाय जादों आरो गावसोरबो लिंहरबाय थायो नालाय बर' होननानै सिनाखि जानानै जोंहा दा माने थांलाय फैलाय जाग्रा जाबाय आरो बे ओजों आफार आसामनि माखासे बर'फोरजों आरो बिसोर माने बिराद मोजां मोनो आरो जोंखौ ओरै बिटिआरनि बर'फोर होनबाथाय गावसोर बिराद माने आदर खालामो लेंहरो आरो ओमफ्राय नै बिसिनि न'आ ओरैहाय माने मिसिंफोर बायदि बैसां बायदि बाननानै थायो बिसोरो माने बर'फ्राबो बिदिनो जालांफाबाय माखासे बर'फोर बायदिनो ओमफ्राय माखासे बिदिनो माखासे प्लेनबो लुयो आरो माखासे बिदि सोरबा सोरबा बैसां बायदि लुनानै थायो आरो ओमफ्राय नैबे साहा बागानाव हाबनोसै दाना थ'दो नायदिनि ओमफ्राय बिसिना आदैमोनना हाया माने हायानो खरलबसेबो गैजेनामोन जाहैदों ओमफ्राय दा नैबे साहा बागान खालामदावनानै दा जानो लोंनो माने अभाब गैला आरोखि आं बेखौ बै आंनि सेकेन्ड चेनेलावहाय मोजाङै खिन्थानोसै आरो बिसिनि मुलाम्फा जानाय मा जानाय माबायदि गायजेननाय बेफोरनिफ्राय लानानै आङो दा बेहाय गोलावद्राय जागोन नालाय आं बै मोनसे चेनेलावहाय खिन्थाजोबगोन आरो गासिखौबो रायलायनायखौ बे आदैजों सावरायनायखौबो खिन्थाजोबगोन आरो ओमफ्राय दा आं साहा बिलाइ खाफेराखै होननायखाय आंनो दिन्थिदों आरो बिसोरो देखायनो नागिरदों माबायदि खायो मायो बेखौ देखायनो नागिरदों आरो दानिया आरो बेफोरबो खायो आरो ओरैनो माबानायालाय साहा बागान खानो फैदों नै माबा साहा बिलाइ साहा बागानसो होनलाबाय साहा बागानाव फैदों नै बे मादैमोननि आदै मादैनि साहा बागानाव साहा बिलाइ खानाय लाइन मोनसे मोनसे थां नै नों ओइथिं थां आइ आदै गेजेर साहा बागाना आंनिनो माबायदि खायो आं खानो रोङा नै बेखौबो खानो आखाइ बिलाइ बोरायखौल' देनां माने बेखौसो खायो बासिखौ लाबा दै खालामबाय आरो ओमफ्राय ना सिखाजोंबो ओरै हास'दो ओरैनो लाफ्लानोसै ओरै खाबाय आरो ओरैहाय ओरै ओरै हरबाय आरो ओरै बिलाइ बोरायखौ खाफ्ला बेबो गोजौ गोजौ नुखाबाय आरो बोराय बोरायखौल' ओरै साहा बिलाइ खानाय सोलोंदों नै जोंनि बर'फोरा आं खानायखौ दे बैसो खायनोसै जोंना जेरैहाय मा होनो न' गुदियावहाय बारि बानायनानै लायोना मैगं थाइगं गायो गय बागान माबा माबि बानायो ओमफ्राय बिसिनाव नैबेथिंजाय आफार आसामथिंजाय माने हारसाबाबो बर'बाबो जिखुनु जाथिफ्रानो गावसिनि न' गुदि गुदियाव बेबायदिनो हा एसेबाबो साहा बागान खालामनानै लायो आरो बिसोरो ओमफ्राय फेक्ट'रियाव खानानै होयो गावबा गाव न'निफ्रायनो खानानै होयो ओमफ्राय बांद्राय खाख'नो हायाबा मानसि लेंहरदेरनानै खालायलायोनो आरो फाला फाला बिदिनो सावरि बायदि आरो माने फैसा होनांगौ अबयसे सावरिथ' नंला हाजिरा आरो हाजिरा बायदि होनानै बिलाइ बोराय बेनि उनावहाय जोङो मा होनो आदैमोनहा मोनसे फामु दङनो बिथिं एसे थांबावनानै आरो गावसोर थानायनिफ्राय एसे थांनानै बे फामुआव जोङो दा थांबावगोन आरो बेहाय नायबावगोन बेहाय मोनसे एसे हा गुवार लानानैहाय साहा बागान बानायबावदों बिसोरो आरो बेहाय माबा माबि मैगं थाइगंनि बागान दंनो आरो बेवहाय जोङो दा थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो दाउबो दं नै सिङाव गाज्रि जानाङा दाउ एसेल' खाब्लाबो दंथारो बे बोरै बोरै खाना आखाइयाव सोबावना एकदम खरानो मारै ओरै आरो थाब थाब खाना आरो बेसेबां बेसेबांबा गोबावनि गोजौसो नै जोंनो ओंखाम खुरगासिनो दङ बे बिसिना ओंखाम संग्रायाबो बे बैसांनि न'आवनो सङो ओमफ्राय जों दा ओंखाम जाखांनानै बे माबायाव थांनोसैबो आरो फामुआव नायलांबाय थादो
Ini kami. Kami goto fैखाबाय हाय नै बिफां जि गायदों औवायाबो lama-lama nak tu beda. Maga mi ni tu. Apa ni? Itu. Ini rafa kami ni yang nomor rafa kami. Rafa betul ada. Ia pasal betul kan? Ini pasal betul ni. Ini bukan ni. Bagan daksiयाव थांनो नागिरनाया गारि सातजन साबा सयजन गाखोबाय बे जायगाया मा होनो रिजार्भसो आरो खिन्थु दा बिफां लाइफां बिराद ग्रोम ग्रोम जाजोबथारबाय आरो बयबो बिफां लाइफां गायना लाजोबबाय गय बिफां माने गासिबो दंजोबो आरो गामियाव जा बिफां लाइफां थायो आरो ओमफ्राय जायगाया जाहैबाय तिनसुकिया डिस्ट्रिक्ट आंनि बांसिन ब्लगानो दा माने तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि जाजोबगोन आरो आं तिनसुकिया डिस्ट्रिक्टआव थायो नालाय नै जों दा आदैमोननि फामुआव सफैबाय बिसिना न'आ माने एकदम हाग्रा सिं सिंथारावसो आरो ना लामानिफ्राय एसे गोजानाव हाबफैथारनांगौ एकदम हाग्रा गेजेरजों ओमफ्राय दा बिसोर आदैमोननि बे बागानफोरखौ नायदिनि साहा बागानजों लोगोसे मा मा बागान खालामदों मैगं थाइगंनिबो बागान दङनो आरो एसे मैगंबो खानानै लांनोसै थ' बिदिबा Ôi đây hay siêu rồi. Ta nhà ta nó bé buồn cái gì phải lâu vậy. Photo khán anh em chị. Photo bagan nào Pwibai này kìa hả? Nào photo khán đi. Này vậy, hà ra nó photo bagan bán cái này. Ở đây thế này. Tôi chứ khá đừng từ nào mà. Tôi chứ khá này cái bara gì là xe. Này. Pwibai, ibu tu mau tu foto ni. Ini, aglo. Ini lah. Ni, tunjuk kafe tu yang foto. Ni le, itu mau. Ayo. Photo bagan jam ni biar kita ni. Ni tinggal, hajing bayi tinggal. Ni foto. Hajing buhi bagan. Ya, murah sih jalan. Mwigong. Tu aisy kanan ni bazar lang deng ni. Bisa monbogoi ni. Aduh mau tu. Bikhun ni mau nak jalan thai. Mela tu mau ni. Tujuh mana lah. Hajing bagan dulu ho, ni hajing bagan tu tu. Gigi sana ya. Isiman menga.
हाइजेंबो गायदों हनै हाइजें आयु हाइजेंआबो गुवारथारथ' हनै ओमफ्राय गोजौआव बैसां बे पटल गोजा बैसाङा नामा माबाबो दङ जिंखा ना फोरलामोनलाय थिथा केरला दं हनै थिथा केरला फिसा फिसा देरथ'वाखै खोमा एसे फिसा गिदिर खानानै माथारदोब्रा हाइजेंखौ देखाय हाइजें बिलाइ हाइजें बिलाइखौ लांसै एसे खानानै होबालाय मोदोमोना ओमफ्राय जि गोथाव मोदोमो हाइजें आं हाइजें बिलाइखौ एसे लानानै थांसै खानानै ओंख्रियाव होनो माबा खुमब्रा ओंख्रियाव होनो गोथाव मोदोमथारो नै मोनजोबो होनदो बारसि बिलाइनि खानसै जाबायहाय ओंख्रियाव गोथाव मोदोमथारोथ' बेयो हाइजेंआ बिलाइआ बे माबाया गोखाया देराखै खोमा दिनैनि भिडिअखौ बिदिब्ला एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों बयनिसिमबो